ओइ दाउस्रि देलाय नों गावखौनो मा सानोलै? आंलाय मा साननांगौ जाखो? नों दासो हस्पिटालनिफ्राय डिस्चार्ज जादों। दानोलाय अबाव थांनो ओंखारलायखो बेबो स्कुटि सलायलायनानै आं सलायगौमोन ना। माबेबा खामानिखौ गाव हारसिं मावनायानो मोजांनो। मालायखौ नेबाय थाबा बांसिनसो गोबाव जायो। बेनिखायनो रावखौबो लामा नाया। हारसिंनो आखाइ दं आथिं दं। गावनि खामानि गाव मावगोन। बिदि होननानै बांद्राय अभार देखायनाङाब्रा नोङो दाउस्रि। दा बेबायदि अबस्थायाव जानला मानला ओंखारजायाना। सुथुरा बबेनिफ्राय फैना मा खालामखुमागोन नों मा फात्ता? आं सुथुरखौ मोजाङैनो मिथिखायो सोर बियो। सोर बेलाय? आंहाय थांनानै खिन्थागोन आं। जायखिजाया दा बे अमा राजा गुन्दाखौ जेलनिफ्राय लायनोसै आं। बाथामिसा जेलनि ओंखाम जानानै गोथाव मोनजादोंनो। नंखाय जाय फाव फान्दायनानै तिहार जेलावसो थिनहरनांगोन बाला। जाबाय बांद्राय जाबाय नोंना रावफोरा। नंगौ नामा? औ स्कुटिया लासै लासै सलाय। ओइ नारजि बुदां, बे अमा राजा खर' गाज्रिया पुलिस थानानिफ्रायनो फैनो बाबायनो। दानि हांग्रिमोनदिया आंखौ फन खालामनानै नोंखौसो लायनो खोन्थादों। माथो जाबाय थायोलै बे मानसिया? बेनोथ' आरो मानसियानो माथा फाग्ला जानायानो जुद गैया। मा जाबाय थायोथाय बे दाउस्रि देलायजों अमा राजाजों? खर'आ सानैनाबो थार जनायसो। बेनिखायनो बिसोरनि खामानियाव हाबनोनो बोरैबा मोनो। दे जेबो नङा, थांबानो जाबायना। हांग्रिमोनदिया खाराव माराव बुंहरथारदों आंखौ। बेसेराखौ जि अननो ओंखारो आं। हौवा फाग्ला मोनफ्लांनानै जारला जाबाय बेहाबो। जायखिजाया नोङो अमा राजाखौ लोगो लाहैलाय। आं थांबा दान दावराव दावसि जागोन। र' होमबा थांनि। ओमफ्राय बानलु बेदाङा कल खालामदोंना खालामाखै नोंखौलाय? आंखौलाय माब्ला कल खालामो बेलाय? बिनानावखौसो कल खालामो आरो बिबैखौ। माबाहाय फनबोनो थिखोआखै आरो दा साननैसो सिखिरियाबो फनखौनो थिखोआखै। सोर सिखिरि जालायखो? आरोलाय सोर? बानलु बेदानि गार्लफ्रेन्डआ आरो। मा? औ बानलु बेदाङा मालाय बेखौनो गोसो थोनानै मालाय थांफादों। दा मालाय सिरि सिरि गोसो थोखोमानाय बुंनाबो लानो हायाना गोदो हारसा हिनजाव लाबोफ्रामनाया। बेनिखायनो लाजियो खोमा मानसिया। दा सिखिरिखौ मोजां मोनखोमादोंबाबो बुंनोनो हाया माथो मानसिया। थाथोंहाय जेबो दा बुंसै सानबाय आङो। आंलाय जेबो बुंखायाना। गावआ जायखौ गोसोथोयो थोबानो जाबाय, मोजां मानसि जाबानो जाबाय। सिख्लाया बिराद मोजां, नायनोबो मोजां, आखलाबो मोजां। आं बिराद मोजां मोनथारदों मानसिखौ। गोमै आब'। मा जाखो? जाथिया बहा दं? जाथिया खामानियाव थांदों। आंनि फनखौनो थिखोआखै। मानो नांगौमोन? एसे नांगौ जादोंमोन। गैयाबालाय जेबो नंला। मानो नांगौ जालायखो बेनोलाय जाथिखौलाय? नागिरदों सिख्ला मानसि सेंग्रा मानसिखौ नागिराबा नोंनि खिथु खिथु थाफानांगौ। खम दुखु मोनदोंदां गावखौ दा साननैसो जेबो फात्ता खालामाखै होननानै। गोदाव सोरावलै दाद। आं अमा राजाखौ लोगो हमहैनोसै। थां। हायोबा बानलु बेदांखौबो कल खालाम। ओरैनो बिफा जागारदों नों। जागोन दे आं कल खालामगोन। खालाम माबार। जागोन दे जागोन। आच्छा बारु थाइबानि लारु क्लिअपेट्राया बबे मोनसे सेलाव दंब्रा? नोंनि मोनसे सेल बारनानै बै मोनसेयाव सार। आच्छा नायगौमोनलां माबायदि जाना दं मानसिया। सार आं गुबुनखौ इनफरमेसन होनो हानाय नङा सार। जेबो नङा दे जेबो नङा। अमा राजा नोंथांमोना रायलायदो। थेंक इउ। आच्छा बारु थाइबानि लारु गमा मायैनो नोंबो फैमारबाय माने? गमा मायैनो नोंबो फैमारबाय? औलै आंबो गमा मायैनो फैमारबाय नोंखौ नायनो। आंलाय सानदोंमोन नोंखौ इंलिसाव बुंगोन होननानै फाइनालि। ओरैनोथ' मानसिफोरा फाइनालि आं दिनै बेखौ लायबाय फाइनालिखौ जेने थेने रोंबाय। नाथाय फाइनालिखौ बर'आव मा होनो बेखौ मिन्थिया। देब्रा नोंनो खोन्थादो फाइनालिखौ बर'आव मा होनो? आरे मा होननांगौ जाखो गमा मायैनो थारैनो। अब्लाबो मानसिफोरा मालाय इंलिसखौ रोङाबाबो फाइनालिखौ रोंथारो। फाइनालि। होद मालायखौ जेबो बिदि बुंनाङा। जायखिजाया थौदो नोङो। आं नोंखौ लांनो फैदों। मानि खुसियाव? खुसि जा दुखु जा थौदो। आं थांनायाव गैयालै भाइ। एसेबां खस्थ' बाहेर मुलुगाव थाहैलां बेवहायनो सान्थि आराम मोनदों। नांगौ बायदि ओंखाम ओंख्रि मोनजागासिनो। बोरै जेलनि हावा जानो मोजां मोनगासिनोब्रा नोंलाय? मा दङ बेवहायलाय? नोंबो सोरखौबा हख्लायना फैदोब्रा। थोद अमा राजा थौदोलै नोंहा दायानो गैयाबा मानोथो जेलाव थाबाय थानांगौ जाखो? आंनि गोसो आंनि रुल नारजि बुदां। दै बुंनानै लाब गैलालै नोंखौ। मानोथो बुंबाय थानांगौब्रा? आं जेरै दं एरैनो थानो होनो आंखौ। केसेव खुसु बे फैलाय बै फैलाय दाद। खिन्थु आं बाहेराव थांनांगौबा खर' जाजोबगोन। नोंसोरनि खर' जाजोबगोन। ओइ अमा राजा आं माथो बुंबावनोब्रा नोंखौबो मालाय। जायखिजाया बेफोरो ओंखाम ओंख्रि गेलेनाय नङालै अमा राजा। थौदो न'आव थांनोसै थौ। आं गैया बेवहाय। आं दुब्लाबाय। न'नि खोथा मान सानाखैब्रा नोंलाय? मान सानबाय थानांगौ आं जेलाव थानाय मानसियालाय। दा जालालै नोंजों। आं थांनोसैलै अमा राजा। हुइना बाद लानजाय टेम्पाट पाट। दे नोंनियानो जै जाथों। रुमबां ओंख्रिजों लाइन मारिदों नामाब्रा? आया माथो जेबो होनलाङासैलै। मानो जेबो बुङासैब्रा? सार नोंथांनि हिनजाव फैदों।
भगबानसो नामाब्रा मा बयबो आंखौ फैनानै लोगो हमफैबाय थादोंलै सार आं थिनहरनोसै आं लोगो हमनो गोसो गैया आंखौ बेलेग जेलाव दोनहरबाय होनना बुंबानो जाबाय सार मानसिया बिराद रिकुवेस्ट खालामगासिनो आच्छा बारु थाइबानि लारु साले बिराद खुसि मोनथारदों नामाब्रा मानसिफ्रालाय गासैबो जेलाव सोनानै दोनफैजोबगोनलै केला बारा बाराखौबा तात रागा जालालै आंना अमा राजा थौदो न'आव थांनोसै मानि थाखाय मानि थाखाय न'आवनो मानि थाखाय जालायो जानोबो आरो मानोथो थानायाव थाबाय थादों दावसो देलाय बुंब्रुमाखौ बुंहैनो हाया लाय जाम्बि मानसियालाय सोरखौ मा बुंनो हानो ओइलाय बेखौनोथ' आं मानसिफोरखौ होख्राव गारबा जिलायलायनाय बुंबाय थायो बुजायबाय थायो मानसिया मालाबाबो गावखौ जाम्बि दुखिया फैसा थाखा गैया होननानै बुंनाङा जेसेबांनो गैया होननानै बुंगोन गोजौनि बिगोमाया रागा जोङो आं एसेबां होसेयावबो गैया बुङो जेसेबांनो नंनाय इ गाबबाय थागोन एसेबांनो बांसिनसो बे मानसिनि जिउआ गाज्रि जागोन बेनिखायनो बांद्राय गाबग्रा मानसिनि जिउआ बांद्राय गाज्रिब्रा जायनो फैसा गैया बुंगोन जायनो दुखुथिया जिउ होननानै बुंगोन साला बिसोर बेफोरबायदि मानसिनि जिउआ बांसिन गाज्रि जानानै थाबाय थागोन नुवाखै नामा दुखिया मानसिफोरखौ दुखिया होननानै लाबाय थागोन दुखियानो जानानै दंबाय दं आं बेफोरखौ मिन्थिया न'आव थौदो ओइ दंफाव नोंथ' बुजि गोरों मानसिना लानानै थां आं साननैसो बेवहायनो आराम बिन्दास खालामनि बाहेरनि जाथाय जानायनिफ्राय आं गोजानाव थानि एसेबां मोजां मोनथारदों आरो जेलाव थानो औ एसे मोजां मोनदों साला न'आव थाबाबोथ' बिराद पेक कें खोनासंनांगौ आरो बाहेरनि मानसिफोरजों ट्रल खालामजानांगौ आरो पलिटिकेलावबो आजेननानै दं लोगोफोराबो सैया जानानै दं आंखौ आं बेवहाय थफायसा खालामनि बेनि उनावहाय मोजां जाबा गाव हारसिंनो फैगोन माथो बुंबावनो बेखौनो लुगैदों मालाय बेवहायनो थाबाय थादो थांनोसै आं हे सना फिथर फै खेबसे खुदुमना हरनि फाग्ला राव दा बाहाय लाजिनाय गैयै आं नोंखौ अननोसो नागिरदों बेखौनो आंखौ लाजिनाय गैयै होनबाय आरोखि रायलाय जाला नोंजों दंबाव थांनोसै थौदो औ थौ I love you I love you हांग्रि सना ओइ रा क्लिअपेट्राखौ एसे एदावहैनि माबायदि अबस्था जानानै दं एसे आवलायहैनि र' मा दाय मावनायनि थाखाय बेवहाय थाफैलाबायखो सासे मान गोनां आइजोआ एसे एग्रांना लाहैनि र' आपनाखङावनो सिखिरि दा बोरै मोनदों बाहेराव फैनानै मोजां मोनदों बांद्राय सिङाव हाबसोबाय थानो मोजां मोना आं कल मोनसे फैदों आंनाव अके रिसिभ खालाम नों बेवहायनो थाथ' हेलौ बानलु बेदां उनाव मा जागोन मिन्थिया नाथाय बे समा आंनि थाखाय अराय समनि थाखाय मेम'रि जानानै थागोन नोंदि आंनि साखाथियाव दं बेखौ आं मालाबाबो बावनाय नङा गोसोआ सानो बे समा मालाबाबो दाजोबथों मोनाया दा फैदों गाबोन फुङा दा सोरांथों दानि समा गोलाव जानानै थाबाय थाथों एसे बेस्थ'आव दंमोन आं मामोन आफा जेबो नङा दे आफा नों जेसेबां फैसा सोना हरबानो जाबाय थेंक इउ सोर फन हरदों बानलु न'निफ्राय आफाया फन खालामदोंमोन माब्रै दं न'आव नोंसोरना गासिबो मोजाङैनो दं होननानै बुंदों आच्छा सिखिरि नोंसा आइया फन हरदोंमोन आंनाव नंगौ औ बियो नोंनि सोमोन्दै मिथिबाय औ आं दाखालिनो खोन्थाहरखादों अब्लाबो नोंसा आइया नोंखौ बादा होआसै मानो होआ जानो नाथाय आं बिमाखौ राजि खालामहोबाय सिखिरि नों जा खामानि मावबाय बे एसेबां गोरलै बाथ्राबो नङा आं सानो दाबायदियाव माबाफोर खैफोद फैयोब्ला नों बे खैफोदखौ हारसिंनो दा सुस्रांनो नाजा आंनो खोन्थानो दाबाव जागोन ना सिखिरि औ जागोन औ नोंखौ आं केबिनाव दोनहैफिननोसै नाङा बानलु आं बेवहायनो थाथ'गोन नाङा आं नोंखौ हारसिं दोना बेवहाय जेबो नङा दे बानलु औ आं नोंखौ बेवहाय हारसिं दोना अके नोंनि गोसो बायदि जागोन एन्टनिअआ मानो दासिमबो आंखौ नायफैयाखै मैयाबो फैयाखै दिनैबो फैयाखै माबाफोरसो जायाखैथ' बानलु बेदाङासो हस्पिटालाव खारथिंगासिनो गिदिंगासिनो एन्टनिअआ आंखौ बेबायदि हालोदाव दोननानै बहा थांदों बेलाय दासिमबो नुजाफैयाखै गावखौनो मा साननानै लादों नों मानो मोजाङै रेस्ट लायालासिनो आरो सिखारलायखो गावखौनो वान्डार वुमेन बायदि मोनदों नामा नों नङा आं उन्दुबाय थानो बानानै सिखारदों दालाय बोरै मोनदों देहाखौ मोजां उदैखौ एसे सानाय मोनगासिनो बानलु बेदां आंखौ मा सार्जारि खालामखो सिखिरियाथ' खोन्थानो बादा होदों बिनि किडनिया गाज्रि जानायनि थाखाय ट्रान्सप्लान्ट खालामनांदों होननानै डनारा जे सिखिरि बेखौबो खोन्थानो आंखौ बादा होदों अब्ला आं सिखिरिनि खोथाखौ सनमान होनानै माबोरै खोन्थानो आंजों लारिनो मा जाखो बानलु मानो खोन्थायाखै आंहा मा अपारेसन जाखो उदैयाव माथो स्टिचिं दं बेनिखायनो बुंदोंना नोंखौ उन्दुनानै थाथ' होननानै माखौ एसेबां देखायनो नागिरो नोंलाय मानि अपारेसन जादों खिन्थाया मानो गल ब्लाडार मा गल ब्लाडार अन्थाइ जादोंमोन आंनि उदैयाव औ ए नंगौ
बांद्राय सानबाय थानाङा आं नोंसानि न'आवबो खबर लाहरगासिनो थेंक इउ सो माच बानलु बायदां बादो नोंनि थेंक इउखौ मानसियाल' मोजां जा आচ্ছা एन्टनिय'आ मानो दाबो नुजाफैयाखै आं मा मिथिगौ नोंनि एन्टनिय'नि बडिगार्ड नामा आं मा एन्टनिय' जाबाय थादों मोजां गावनि देहाखौ फाहामग्रो बेनि उनाव एन्टनिय'खौ नायग्रोबाय था मोजाङैनो दङ ना एन्टनिय'आ मोजाङैनो दं आं बेजों रायलायगौमोन गैया फनानो सुइच अफसो आंनि फना बहा दं दोनदों आं मानोमोन आं न'आव फन खालामगौमोन रावजोंबो दा रायलायथ' नाथाय न'आवथ' सिन्था खालामगोन ना आंनि सायाव फोथायनाय गैया नामा नों दं मानो गैया जानांगौ जाखो होमबानोथ' सिरि सिरि रेस्ट लाथ' बेनि उनावहाय देहाया मोजां जायोब्ला बहा खारबाय था आं डाक्टरजों रायलायहैनि नोंखौ माला डिसचार्ज खालामनाय जायो जागोन दे बानलु बेसेरा बानलु गोबां खस्थ' मोनबाय नाथाय एन्टनिय'नि खबरखौसो आं बोरै मोनगोन बहा दं बेबा ना बिमायासो बेफोरबायदि गाज्रि खोथा जेबो साना आं एन्टनिय'आ मोजाङैनो दं आं मिथिगौ बियो मोजाङैनो दं एन्टनिय' फिसा नों जोंलारिनि थाखायनो आंखौ बिदि खालामथारबाय गावनि असे बिमाखौनो एसेबां मोजां मोनथारोना नोङो जोंलारिखौ बे थाइनै थाखानि सिख्लानि थाखायनो दिनै आं बेफोरबायदि अबस्था जानांबाय उनि फिसालाजोंनो आं बेफोरबायदि जेलाव थिनहरजानांबाय आं गासैखौबो सहायनो हागोन नाथाय आंनि फिसाला एन्टनिय'जों मालाबाबो आं बेफोरबायदि मुगै जानो गोसो गैयामोन बेफोरबायदि मुगै जानो गोसो गैयामोन क्लिअपेट्रा मानो फैदों नों आंनि थासारिखौ नुनानै मिनिनो आं मिनिनो फैयाखै क्लिअपेट्रा खोथाखौ खोनानाय लोगो लोगो आं नोंखौ नायनो फैखादों नों खोथाखौ जेब्लाबो नेगेटिभल' दासान नुबाय दा क्लिअपेट्रा नोंनि गोसोनि मैलायानो मा खालामखो नों जुदि एन्टनिय'नि जिउआव गेजेराव हाबसनामोनब्ला दिनै बेफोरबायदि जाथायखौ नों नुनाय नङामोन आंनि फिसाला आं मिथिगौ नों गासैखौबो गावनि बायदि जाजानो लुगैबा जाया दानि जुगाव जों बिमा बिफाया जेब्लाबो गावनि फिसानि मोजांखौसो लुगैयो नङा होमबा राव जोंनि फिसालाफ्रा गोजोननाय दं बेवहायनो हगारनानै होनांगौ नाथाय एन्टनिय'आ जोंलारिजों मालाबाबो खुसियाव थानाय नङा मानो थाया बेखौ नोंसो सानदों दुखिया न'खरनि फिसाजो होननानै लाबोनो नागिराखै नोंनि अहंखारियानो दिनै बेफोरबायदि खालामबाय दाबो सम दं निमाहा बिनानै मोजाङै मोजां गावनि दायखौ सिमान ला निमाहा बिनायाव माब्लाबाबो उन्दै जानानै थाया मोजां खामानि माव आं नोंखौ बेखौनो बुंगोन क्लिअपेट्रा एसेबां बेसेन गोसा जिउखौ ओरैनो दाहगार आं बुंगोन गावनि दायखौ सिमान जानानै मावनाय दायफोरखौ खर'आव रुजुनानै ला होमबासो नोंखौ गोजौनियाबो निमाहा होगोन दा आं थांनोसै एन्टनिय' बे थाइनै थाखानि थाखायनो आंखौ बिदि खालामबाय बापाय हेलौ मा मोनफैदों नोंलाय बेवहायलाय मा मोनफैदों माने नोंलाय मा मोनफैदों मानो नांगौसै नोंनोलाय न'खरनि खोथाफोरखौलाय आच्छा बारु थाइबानि लारु एसे बेरायग्लांदोंलै आं एसे बेरायग्लांदों बाखि खबर मोजांबा मोजां गाज्रि नोंनो खोन्थानांगौ होननानै आं साना एला मा एसे खैरोम दैरोम राव रायलायोब्रा हामालै हामा आंनि सेलनिफ्राय ओंखारलां सोर हाबफैनो होदों नोंखौ बेवहाय आरे बे पुलिसनि मानसिफ्रा आंनि बिहावसो गोजासोब्रा गोसो जाबानो फैयो गोसो जाबानो ब्लद थाङो ओंखारलां ओइ एफा रागा जोंनो नाङाब्रा दसे उनाव खबर लाफैफिनगोन आं दे आंखौ खबर लाफैनाङा ओइ मानसि रागा जोङोब्रा खुसि मोनखांदों नामा ओंखारलां सार नोंखौ लोगो हमनो सोरबा फैलायबाय ओइ साला सोर फैलायखो ओंखारलां आच्छा ओंखारलांगोन दे ओंखारलांगोन देनां जेलाव लोगो मोनलायगोन दे दाथ' थानायावसो लोगो मोनलायदों जों जेलावबो लोगो मोनलायगोन दे जोंहा बाय दा गोसो जाबा लोगो हमफैलायगोन आं नोंखौ जेलावबो बेखौसो लोगो मोननांगौ जाबाय माला उखिल लानानै फैगोन बे बरगयारियाबो इसिबां गोबाव